हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बराय हरबाय लोगोफोर नै जों दा ओंखारलायबाय सप्तासेनि जानाय लायनो दिनै काजलगाव बाजार रबिबार बेयाव मैगं थाइगं लायनो ओंखारलायबाय हस्टेलनि ओमफ्राय नै लोगोफोर हाथायाव थांग्राफ्रा बिराद दङ बैसोर सानैया जाबाय मैगं लाग्रा ओमफ्राय नै बिसोर सानैया जाबाय माबा माबि लायनो नागिरदों मा लायनो नागिरदों आं मिथिला दा बिसोरबो दङ ओमफ्राय आंबो ओमफ्राय नैबे जोंना प्रिन्सिपाल दङ नायलांबाय थादोल' लोगोफोर मा लाबोगोन आं देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नै जों दा सफैदों दासो SSB केम्प मोनदों बेनो काजलगावनि बिराद गिदिर SSB केम्प 15BN SSB केम्प बेनो बिराद गुवार बिराद गोलावबो ओमफ्राय मोननै गेट दङ बेहा लोगोफोर बे जायगाया गासिबो हारसाजोबमोन राजबंसि गोजाजोबमोन बिसोरखौ ओमफ्राय हरैजाय सानजाथिं दोननानै ओमफ्राय दा बिराद गुवार SSB केम्प बानायबाय आरो बेयाव ओमफ्राय बिराद गिदिरबो बिराद मोजां सिङाव बेरायनो स' लोगोफोर नै जों दा काजलगाव मोनफैबाय नैबे जाहैबाय पुलिस स्टेसन ओमफ्राय बिराद गिदिर जायो हाथाया नै बे गेट सेकेन्ड बे नैथि गेट ओमफ्राय नैबे नायदो अट' स्टेन्ड दङ बेयाव ओमफ्राय हौरैसो थांगोन जोङो फोथारजोंसो ओमफ्राय नैबेयाव गारि दोननो जायगा गैया ओमफ्राय बेयाव गारि दोनो गोजौआव अभार ब्रिज दङ ओमफ्राय नैबे अट' स्टेन्ड मा स्टेन्ड ओमफ्राय नैबे लास्ट जोबथा लामा बियो ओमफ्राय नै जों दा मोनफैबाय आरो जों दा हरै मैगं बाजारजोंसो थांगोन मैगं बाजारजों गिदिंगोन फोथार सेरावसो जायो मैगं बाजारा हरै जोबथारनायाव एकदम लामासो फानो दाथ' अखा बोथोर बिराद जारला दै थाजोबनाय जेरावबो दा अबे साइडजों फानदोंथाय मिथिया ओमफ्राय नैबेयाव काजलगाव हाइ स्कुल दङ नै ओमफ्राय एबसु अफिस दं बेयाव दा जों बै लामाजों थांगोन आरो नायलांबाय थादोल' लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै आसा खालामो नोंथांमोना बयबो साबसक्राइब खालामगोन नैबे जाहैबाय फोथार बेयाव फुटबलबो जायो काजलगाव बाजारनि खाथियावनो जायो बेयो ओमफ्राय हनै बेयाव बाजार जोब आरो बे लामा सेर वाल सेर गासिबो दखान होजोबो आं देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादोल' ओमफ्राय नैबाव दोनगोन आरो जों दा गारिखौ ओमफ्राय अखा हायोब्ला दै लोमोब्ला ओरै बिथिंबो फानफैयो एखमबा सखिया गासिबो मोनजोबगोन काजलगाव बाजाराव मा रोखोमनि सखि नांगौ काजलगाव मोनबाय काजलगाव बाजार आयै दाना बाजार जाग्राफोर काजलगाव बाजार लोगोफोर काजलगाव बाजाराव फैलायबाय नै नायदो मा फानो बासर फानहांलायबाय नै जोगोनार जिंखा फोरला गासिबो मैगं बाजार बियो मैगं बाजारखौ ओरैजायसो सिङावसो दङ ओरैजाय हा बाजार कन्डिसन लेथ्राखा नै लोगोफोर नैबे जोगोनार सोदलाबायनायखौ नुदोंना बियो माबायदि जोगोनार सोदलाबायदों माने थांनाय सप्तायाव बियो जोंनो जोगोनारखौ हरनो हायाखैमोन माने बेजों सासे मानसि दंमोन खमायनो हायाखैमोन बेखायनो जों लांजायाखैमोन ओमफ्राय दा जोगोनारा फानख'नो हायाखिसै नालाय जि सोदलाबाय थाबाय 15 थाखा गदाव ओमफ्राय जोगोनारानो थावा लोगोफोर अखा हानाय बोथोर ओरैबायदि अर जोंदों दामा सामब्राम बानलु टमेट' सोंनोनो हाया ओरै बे एसे 3था 4थानि एसे गाहायाव थांनांगौ बाजारफ्राव होमबासो खम समनि हगारलाबायो बिसोरो जुदि बिनि सिगां थाङोब्ला नोंथांमोनहा माब्लाबाबो दाबायखा बिराद दाम बुङो बिसोर गोसोबायदि